Hello guys, खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन नैबे मोनसे डिउ3नि सायाव, डिउ390नि सायाव। नैबे डिउ390खौ पुरा एक्सट्रिकेट होनानै पुरा रेप खालामदों आरोना। बे आं सिगां सालायग्रा डिउ390आ बेनो। ओमफ्राय आं बिनि बागै खोन्थागोन आरोना। बेखौ आंनि सासे फंबाया पुरा रेप खालामनानै लाबोबाय आरोना गुवाहाटीयाव थांनानै। ओमफ्राय आं मिथिया बेसेबां थांदों प्राइसफोरा। आंथ' टाउनावसो थांदोंमोन ना। ओमफ्राय दा आं सोंनानै खिन्थागोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोनाबो नायनो हागोन नै लुक्सफोरखौ दा माबायदि नुदों। माने आं मोजां मोननाया मोनदों आरो, खिन्थु कालारा ओरै ब्लेक ब्लेक जाजोब्बायना, ब्लेकजों रेडजोंसो। ओंखायनो बांद्राय शाइनिं जायासै आरोना, एसे डार्क जाबाय कालारा। बेयाव नोंथांमोना नायनो हागोन नै, नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय माबायदि नुदों। ओमफ्राय बेसेबां थांखो बाजेटआ बारा थाङाखै होन्दों आरोना गावलाय। आं दा गावनावनो सोंथायसै। ओमफ्राय गाव दा आवगायलांबाय। माने जों दा ओरै साहासो दावखोदों आरोना दुगैहैनो होननानै क'क्राझारनिफ्राय जों दा नै चिराङावसो दुगैहैनो दावखोदों आरोना लावथियाव। नै जोंना ब्रमोनाबो फैजोब्बाय, माखासे दावखोलांबाय। एसे बुरजायैनो फैदों जों दिनै। नायनो हागोन नै मजा। एक्सुवेलि बे बाइकआ आंनि नामाव बायनाय नंखाया आरोना, फंबायनि थाखायसो बायखानाय बे बाइकआ। आंना हिमालयानसो। ओमफ्राय ओंखायनो बियो मालाय गावनि गोसो बायदि रेप खालामनानै लायो आरोना, आंनि चइसजों बानायासै बियो। ओंखायनो दा आं मा होनबावनो आरोना। आं एसे लाइट कालार, माने फुरा एसे शाइनिं कालार लागायनो सानदोंमोन आरोना। नाथाय आं टाउनाव थांनाय टाइमावनो गाव बानायहैग्रोबाय आरोना लोगोफोरजों गुवाहाटीयाव। ओमफ्राय दहाय लाना फैनायाव आं नुबाय आरोना। ओमफ्राय मालायनि गारिना आंलाय माथो होनबावनो, आंबो जेबो होननाया। थ' आं दा गावनाव सोंसै आरोना बेसेबां लाखो। नायनो हागोन नै दा थांजोब्बाय ना अमामोना। थ' गाइस दै गुसुआ एसे लोंनानै लानि। दै मोनसे हानबावदो, दा लावथियाव बायगोन। दा लोंदो दैलि जामा। आं लोंग्रोनो र'। ब्र'नि दुगैनायखौ नुगोन दिनै। आं दुगैया। गामसा लाबोखादों होमबा। जोंना आलासिबो दंफैयो नै सासे, रङियानि आलासि। दिनै फुरा खमलायनायथ' होनला बेखौ, मा सानस्रिनाय बादिलायनाय नुनो मोनगोन। जों दा थांगोन दिनै आरोना। ओमफ्राय बे बाइकनि बागैबो खोन्थागोन आङो दा बेसेबां थांनाय मानाय। थ' नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। लेट्स गो। थ' गाइस जों थांबाय थानि, लोगोफ्राबो आवगायलांजोब्बाय। ब्र'मोना नै बावसो दंजोबो। क'क्राझार टाउनाव थाग्राफोर गाइस, बिसोरो क'क्राझारनि सेंग्राफोर। दा बे ब्रह्मना गिदिं आरोना, बे पुलिस थायो होनदों नालाय कारिगावनि ओरै दावखोग्रायाव। ओमफ्राय जोंहाथ' हेलमेटआ मोननैखानै, ओमफ्राय जायना हेलमेट मोननै नङा बिसोर ओरै गावस्रालांसिगोन आरोना नैबेजों सर्टकाट लामाजों। ओमफ्राय जोंहा जेबो नङा आरोना, थांसै जोङो। ड्राइभिं मोनखाबाय आंना गाइस, टेनसन गैया। थ' ओरै थांदो ओरै एखमबा थायालैथ', लामा मोनखानोसै खाथियावनो। आंनि उनाव फै। थ' गाइस बे कारिगावनि पुलिसा ओरैबायदि स्ट्रिक्ट आरोना, हेलमेट गानबाबो ड्राइभिं नायो, लेखा नायो। बेनि थाखायनो जोंना बे ब्रह्मना दाबो लेखा लाबोआखैना, ओंखायनो एसे
Tapi ngapain nak kami ni bang? Mahal gurun ni. Mahal. Aku pernah sudah berak di sini baik. Di sana Haida. Di sana udah beri menunggu guru masalah. Belum itu baik. Ada ada. Ini ada difference. Pernah sudah ini ada. Sekarang asing baju ni kurang betul baju kan? Itu asing baju kan macam mana ya udah. Wah, kita itu luar nah. Mana ni saya luar ni saya mesti sabar. Sitting avion saya na. Baik sitting. Polis kata saya polis kita ni saya na. Kan jadi dia makan ni mahal. Tapi lagi di baik lain ni ya. Jangan sangat lagi ni. Ini semua nama kerja mana? Jika ni kita ni kerja jalan na. Nado pindas. Kasih kita. So guys, di Maluku laut ini, muska hari kamu sudah finally. Hari kamu Friday saat sama ni membayar lah. Laut ya. Ni jenis mana kau hari kau pasal ada ni. Kalau lagi pergi ni tu siapa ni? Asal, dah sesuatu ni asal kabai. Mada siapa nasa ibai nu ibai. Guys, pergi sana ni menjadi ni, lauci bazar. Pergi pasar apa macam? Ini ni kalau macam ni, kumah ada apa? Ini lauci dia, ini dia ya, mana itu? Bukan hang apa hang lo, dia macam pergi pasar semua sama. Mana itu ni macam mana itu? Apa nak? Ini dia. Laut cerai terbunyi tuhan, laut condong. Muzang berang. Harus dia. Jeep. Harus semua. Iya muzang. Muzang juga bayang kau. Salah. Itu baik itu saya nak dia. Nih, tadi mesti condong. Hah? Sudah bro. Kenapa tujuan ni semua? Tujuan ni semua. Baru dah bayar sikit dah, macam mana? Saya nak kerja menuarlah, itu dia tiada lagi tu. Kita ni publik ni sini, oh ye, santai lah. Jemput sih, langgar tu nanti. Langgar ni kan, ini nanti. Dia publiar nak guys, brown bukan sini. Ini kita. Brown bukan saya, bawa itu anggur tu mana? सफैबाय नै जों दा गाइस जोंहा ब्रह्मनानै दैखौनो सुइस खालामबाबो सुइस खालामनो हायासै आरोना लौथियाव ओइ खोलाथिं दुगैनो सानदों नै माखासेबाव दुगैनो सानदों मेलायाव दुगैया मेला बाहाय आंखौ बाथौआवसो दुगैयोमोन होमबालाय बेयावसोमोन ब्र नोंना बैहायसोमोन बैहायसोमोन होमबा बैहाय थोरोबजोबो
नैबेयावनो दुगैनोसैब्रा बयनिबो चइस माने बयखौबो थोरोबखायाना बाहायलाय लावथि राइडारा मा होनो लावथि राइडार मोनैसोलै बे दैया सामफाना लावथिना हनै आफाखौ मुसुम जायो थौब्लेसोलै बेनो बेस ओइ लेब्रा होदो लेब्रा One, two, three, go! Guys, wow! Oh my god, guys! Antura mesti keren, guys. ये मेरा कोरा है अब थरफोर ये देख सकते हैं गाइस Oh my god, guys! Ramai apa stop ya? Come on. Katak baju mulai. Kurang tu dah. Aram kak. Sana mulai dah leh. Nak leh ni sih. Dah jom buria, jom dah. Jadi aku masih. Kamu kak. Udah mid lagu kita ada. Aku beri. Bisa. Wah, hit. Lúc qua cả khứ đấy bạn, lúc qua. Ra bài lúc qua cả khứ đấy. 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 To guys, नै जोंना ब्रह्मना दुगैखांबाय लावथि राइडारमोनाबो दुगैखांजोब्बाय नै माखासे दुगैयासै नै ब्रह्मना माखासे दुगैनो बायोना ओमफ्राय नै जोंनाथ' मेगन गोजा जालायबाय नै गामिनि गथ'फोरना दुगैयै ओमफ्राय गाइस नै नैबे डिउटि 90नि मालिकआ नैबे ब्र'आनो नैबे बाइकआ आंनि असे फंबायनि आरोना ओमफ्राय बे फंबाया दाख्लै आं टाउनाव थांनायावनो बेखौ मडिफाइ खालामना दोनदोंमोन आरोना गाइस ओमफ्राय दा बे फुनो आरोना 7,000 थांदों आरोना गासै बेखौ रेप होनायाव ओमफ्राय एक्सट्रा किट मोनदों मोनसे ओमफ्राय नैबेहाय ब्लेक पेन्ट खालामदों आरोना बेथ' रेड माबा वाइट अरेन्जसोमोन ना बे डिउटि 90आ BS Sport बैयो वाइटआ बेखौ फुरा ब्लेक खालामजोबदों आरोना नै बेखौ नै नायनो हागोन जोंना नै ब्र'आनो बानायहोदों आरोना 7K रेप सिटियाव बानायदों ना ब्र' नै रेप सिटियाव बानायदों आरोना नै आं सम सालायो आरोना बे बाइकखौ आंनावथ' हिमालयानसो ना ओमफ्राय बेखौसोलाय आंनि ओमफ्राय नै इन्सटाग्रामनि नाम्बार दं मालाय गावनि जोंखोल बसुमतारी बिदिनो आंनि हिमालयानखौ सालायनो बाबा बेखौ सालायो आरोना फाला न'निखा नालाय न'नि गारि नालाय ओंखायनो फाला सालायो आरोना बिदा फंबाय नायनो हागोन नै एक्जरनि ग्राफिक्स होदों आसला नै नायनो हागोन सिगांजोंबो नै नैबे अरेन्ज कालार ना अरेन्ज होबाय नै गवाटियाव खालामहैदों आरोना बे ब्र'आ माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर नै गाइस 390 होबाय नै बाहाय मजा थ' गाइस दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोना जों लावथियाव दुगैफैदोंमोन ओमफ्राय आंबो ओरैनो भिडिअ खालामबाय आरोना नैबे बाइकखौ खिथानो थाखाय रेप खालामनायखौ ओमफ्राय आंनि ब्लगावथ' नुबाय थाखागोन नोंथांमोना बेखौ सम ओमफ्राय आङो मोनसे गुड निउस दं आरोना आंनि थाखाय आङो बै GL बे गल्डेन लांगुरनि बै माबाया मटर साइकेल हिमालयान क्लाबा आं बाव जइन जानो नागिरदों आरोना गाइस नोंथांमोना राइडआव थांबाय थानाय नुगोन उनावहाय आं जइन जानायनि उनाव आरोना गाइस थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाइस नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आरोना गाइस बाय